दैबाना ने आजा दैबाना लोमहावजोब्बाय दैबाना ने बिराद गिदिर दैबाना जादों जों नायफैगासिनो दं नै दैबाना सासेया खुसेंग्रा हमदों बैयाव खुसेंग्रा हमगासिनो दं ओइलाय खुसेंग्रा थाबथानाय हमदों दालाङाव खुसेंग्रा थाबथानाय हमदों एकदम खुसेंग्रा मोनखायो एकदम दैबाना दा हरसेयावनो गोगोम जाखादों नुडल्स जादों ने नुडल्स नुडल्स जादों होन नुडल्स जादों जागासिनो दं नुडल्सआ ओमफ्राय ने आजा लाय खुसेंग्रा देखायलाय खुसेंग्रा देखायलाय लाय खुसेंग्रा ओमफ्राय दैबानायाव ओरै माखासे संगासिनो दं गै आबैसो बेखौ मानै ए दैबाना नों मानो फैयो दैयाव दाफै गाखो थाम्फै अरजाजोब्बाय कलगेट फुना हरनायसो बिमाया एसेसो थाम्फै अरजोब्बाय नोंखौ थाम्फै अरनानै कलगेटसो फुना हरदों वाव खुसेंग्राया माबेसिमखौलाय माबेसिमलाय खुसेंग्राया माबेसिमलाय ए 8था ने 8था फैद' आलदा थुना होदों आलदा थुनो थ' मासे फिसासो माथो लादो हनै थ' बामनांगौ गिदिर ना बेयो गोलैगोन बुरगासिनो दं गैया हा सुदो नङा न'आव होन फैद' थाबैबो बाम जानायनि एलार्ट गैयालै गैया बल खेला जे नायदोंलै बिसोरो आयु दाला लोमथारसै माथो
bay ơi nào ai này nghe mình đưa nghe phải chơi hàm bạc hơn nè mình thấy vậy nó còn nè mình thấy như vậy nè rồi bye bye được bye bye nụt bye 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 hả bye bye